नोंथांमोननिसिम 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL जानानै गोसो गोरबोनि साबायखर आङो जासिबाय। जोंहा दिनैहाय मोनसे जोंनि बे 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL बानजायनायाव जे जोङो जोंनि बे समस्थिनि सिङाव थांनाय मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय जे फरायसाफोर दा बिथांमोनखौ लानानै जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL टप 10 जों सायख'नाय जादों आरो बे टप 10 फरायसाफोरनो जों दिनैहाय मान बिलाइ गथायनाय आरो बरायनाय जे हाबाफारि जों बेखौ लादों। दा जोंनि नैबे बरायनाय हाबाफारियाव जोंहा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि जोंहा प्रफेसार लोगोसे BTR नि चिफ प्रमद बर'नि पलिटिकेल एडभाइजार डक्टर बेरलाव खुंगुर काजि बिथाङा बाहागो लाफैदों आरो जोंनि BTR नि EM मुस्रि रनजित बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो जोंनि नैबे समस्थिनि सिङाव थानाय जोंहा गुबुन गुबुन कलेजनि प्रिन्सिपालफोर, गुबुन गुबुन गोजौ फरायसालिनि जोंहा गाहाय फोरोंगिरि बिथांमोन आरो जोंनि ओनसोलनि गोबां इन्टेलेक्सुयेलफोर मेलेमजिबिफोर बेहाय बाहागो लाफैदों। आं बेनि गेजेरजों आङो बेखौनो फोरमायनो लुबैदों बे जोंनि सा ओनसोलाव दिनैहाय नैबे जोंनि समस्थियाव गासै 79 जन फरायसाफ्रा दिनैहाय फार्स्ट डिभिसन मोननो हादों आरो बेनिनो जों 10 फरायसा बिथांमोननो जोङो टप 10 जोङो बासिनाय जादों आरो बे टप 10 फरायसाफोरनो दिनैहाय जोङो मान बिलाइजों लोगोसे साइटेसनजों लोगोसे जोङो एडमिसन लानायनि फिसा मोनसे अनसुंथाइ बेखिनिखौबो जों खालामदों आरो बाहाय जोंहा जथेस्थ' जोंनि फरायसाफ्रा बाहागो लाफैदों आरो जोंनि बे सा ओनसोलनि जेसेबांनाखि जोंहा फरायसाफोर दङ बे फरायसाफोरखौ जोंहा थांखिनानै फैगौ समाव बिथांमोनहा जाहाथे बे ओनसोलनि साफा साफा सुबुं धोन जायो बेखौ नोजोर खालामनानै जोङो बिथांमोननो मोनसे career counselling with motivational programme जों बेखौ लाफानाय जादों। जों बेजोंनो मोनसे बिथांमोनखौ गावनि जिउ दानायनि मोनसे हाबाफारि हिसाबै जोङो बिथांमोननो मोनसे बोसोन बा नोजोर जों बेखौ होनाय जादों। जों आसा खालामनो हायो बिथांमोननि गेजेरजोंनो फैबाय थानाय बे ओनसोला जोङो दाफुंजागोन, गेरेमसा जागोन आरो गोजौ फारसे दावगानो हागोन, नैबे जिनिसखौ जोङो मिजिं खालामनो हायो।